हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बा चेनेलाव खुलुमनाय थालायबाय आरोना नै दाना भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय जाथाया बोरै बोरै जादों लोब लोब मानसि आरोना बुंनो थाङोब्ला सरन बर'नि थाखाय BPF नि जानानै जोबोद मानसि सापर्ट लोगोफोर नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे नाय Jalan Moro Jidabat! Jalan Moro Jidabat! BPF Jidabat! BPF long live! BPF long live!